रावबो होनाला नों बानायजोबदो आरो ना बेखौ मोनसे मोनसे नायदो गाइस बिसोरनि डिसकासनखौ नायदो माबा गिदिर जानाय गोलाव जानाय मा फिसा सासे ए मोजां ओमफ्राय फिसाजोफोर गिदिर गिदिर दङबा जोंजों समान दंबा हरबानो जाबाय जोंनो दे होमबालाय सोहांबायनो प्रडाक्टआ सोहांबायनो ओइसिन फाग्लाफोरा सेस खालामजोबसिगोन बिसोरो अयथासारनो हेल' लोगोफोर दामखौ पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ थ' बिराद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो गाइस दिनैनि भिडिअआथ' आं दायो थांनो नागिरदों रङिया ओमफ्राय आं माने ट्रेनजोंसो थांगोन दे गाइस बाइकआव आंहा थाव सोनो फैसा थाइसेबो गैया ओंखायनो ट्रेनजों थांगोन ओमफ्राय बेयाव दंहैखायो दैमु बसुमतारी मोना जोंना रस्टारखौ नोंथांमोनाथ' सिनायखायो दाथ' रस्टार नंला सिगां रस्टारमोन आरोना बिथांमोना दंहैखायो ओरैजाय रङियायाव ओमफ्राय आं दा बिसोरजों थांनानै लोगो हमहैग्रोगोन सिगाङाव ओमफ्राय भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्टिं जानो थांगासिनो गाइस नोंथांमोना नायलाय सोर फैयो दिनैनि भिडिअआव थ' जोंहा सैमानि गावलायग्रायाबो दंफैयो एसआर गयारि बेबो फैगोन आरो ना गाइस थ' नुगोन नोंथांमोनाथ' जोबजासिम नायदो भिडिअखौ दे ओरैबायदि सान्दुं गाइस मेगनखौ नायनो हालायलाय आरो ना नायदो नै बिथिंनिफ्राय एकदम सान्दुंआ थां नांफैखायो आरो ना ओमफ्राय ट्रेन नेगासिनो आङो दाबो मोनफैयाखै ट्रेना थ' हारसिं बिराद गोदाव सोरावलै हारसिं बेरायनांदों आरो ना दिनै लोगोबो गैया माबो गैयानाथ' जेबो नङा बिसोरो माबा गोलाव जानाय गिदिर जानाय माबा माबि मुलि फानसिंगासिनो साला दैमु मोना नोंथांमोनाथ' मिथिखायो थ' एसआर गयारियाबो दिनै नै जागोन आरो ना घटनाखौ दा उनाव मिथिगोन नोंथांमोना नायलांदोल' जोबजासिम दे गाइस फार्स्ट टाइम आरो ना बेबायदि ट्रेनाव थांनानै नै दिनै भिडिअ लानाया ओमफ्राय बिसोरो एसआर गयारि मोनाथ' जेनेबा रङियावनो दंखायो नालाय ओमफ्राय नै खारबाय दासो स्टार्ट आरो ना ट्रेना थ' नायनोसै खैथायाव मोनहैयो ओमफ्राय नायजोबदोल' भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय मा प्रडाक्ट मायबा फाननो फैनाय बायदिसो मोनबाय आं बिसोरखौ आरो ना गाइस एकदम स्पन्सारानो डेन्जार गोजा बिसोरनिया माबा गोलाव जानाय गिदिर जानाय बेबायदि गोजा आरो ना थ' दायो देखायगोन आं माबा बिजनेस मावगासिनो सालाफ्रा सिरि एकदम दैमुजों आरो आसोल एसआर गयारि सैमानि गावलायग्राया जोंना ब्र'आ थ' बिसोर आरो ना जयै थ' नुगोन नोंथांमोना नायलांदोल' जोबजासिम दे गाइस ओमफ्य नै ट्रेना खारगासिनो थ' मोनहैसिगोन रङिया होननायसिगोन दा नामा गाइस फाइनेलि आङो माने रङिया मोनफैबाय दे ओमफ्राय नै बेटारि गारियावसो दङ आरो ना पिला ना मा होनो नोंथांमोना ओमफ्राय जोंनि थिंनि नै मादैमोन सानै लोगो मोनदों र' मोजाङै देखायना होनाया बिराद समायनाथार मानसिफ्रा मादैमोना ओमफ्राय मानि नोंसिनि जायगाया नावकाटायानो गाइस जोंनि थिंनिनो आरो ना बिसोरबो ओमफ्राय मायाव थांनो नागिरदों दालाय बरमा कलेजाव ओमफ्राय सोरबा फरायो फिसाजो सासे ए मोजां ओमफ्राय फिसाजोफोर गिदिर दङबा जोंजों समान दंबा हरबानो जाबाय जोंनो दे दे फरायग्रोदो होमबालाय गाइस जोंना दैमुआव फाग्लाया ओरैजाय मा होनो टाउन गेजेराव थांना दंहैयो आरो ना ओमफ्राय दा आरो बेखौ लोगो हमनो थांलाय फैसा गैया ओरैनो जेनेबा गारि भारा खारगासिनो बाइक लाना फैबाबो सेम जायोमोन आरो ना आङो खिन्थु बाइकखौ आं गारबोबाय गरसेराव आसोलफ्रा दासो मोनफैलायबाय चिरांनिफ्राय ने एनसैलै एकदम लोगो मोना मोजां मोनबाय ओइ नाफाथिनि मबाइल बायगासिनो ओंखायनो थादों नाफाथिनि रावबो होनाला नों बानायजोबदो आरो ना बेखौ मोनसे मोनसे नायदो गाइस बिसोरनि डिसकासनखौ नायदो माबा गिदिर जानाय गोलाव जानाय माबा माबिसो बिजनेस खालामगासिनो आरो ना अयथासार सेसलै बिसोरो सेस खालामजोबसिगोन मानसिफोरखौ आइखोन्दो फाग्ला जागलै नों बानायखादो नोङो खोनासंदो ओमफ्राय बेनि एड्रेसाव कम्पानियानो हरसिगोन फाग्ला जासिगोनलै नों लाजोबदो आरो ना गाइस दहायनो बुंबोखानाय आं नोंथांमोननो दे बिसोरो माबा मोनसे बिजनेस मावगासिनो होननानै बिसोरो स्पन्सार लादों आरो ना एकदम मानिबा गिदिर जानाय गोलाव जानाय मानिबा स्पन्सार लागासिनो फैसा खामायगासिनो आरो ना फाग्ला गोजा मानसिफ्रा ना फाग्लाबा हरगोन मानो नों सासेया सैमानि गावलायग्रा सासेया मोसौनि गावलायग्रा डेन्जार गोजा बिसोरो सोहांबायनो प्रडाक्टआ सोहांबायनो ओइसिन फाग्लाफोरा सेस खालामजोबसिगोन बिसोरो अयथासारनो सेस जागले गोलाव जानाय माबा जानाय खालामजोबनानै गोरलैफोरखौ फेदेरला जोबना होसिगोन बिसोरो सेसलै एबार खनसेयाव थैबाय दानाबा बड'लेण्डआव बमा बेरसिगोन जागले मबाइल लादों दे गाइस बेयो माबानि नाफाथि हाज'वारि कमेडियानखौ मिथियोना नोंथांमोना थ' बेनि थाखाय मबाइल लादों नैला गंसे दामि 20,000नि होननानै ना 25 ओमफ्राय 20नि गेजेराव 20 गेजेराव ने 20,000 खौनो हमदों आरो नोंथांमोना A32
माबाया 8 GB RAM 128 GB स्टरेज नापाथि आजवारिनि नाफाथि आजवारिनि कमेडियाननि जों दायो माने बियो भिडिअ ब्लग बानायनाय रिएक्सन भिडिअ बानायगोन थ' लोगोफोर बिसोरो नापाथि आजवारि नोंथांमोनाथ' सिनायखायो जितु कमेडियान जोंना डेन्जार ना दा ट्रेन्डिंआव दङ नापाथि आजवारि ओमफ्राय बिनिनो मबाइल बायदों आरो ना बेयाव माने बायना लांफानो होदोंनो ओरैजाय जेनेबा बायनो गावथ' हिनजाव मानसि ना खायसे सिख्ला मानसिफ्रा रोंजोबा माखासे फिचार्सफोरखौ थ' दैमु ब्रादारखौ बायनो हरदों ओमफ्राय बिसोरो रोङियानिफ्रायनो लांफागासिनो आरो ना ओमफ्राय बिनिनो मबाइल बायदोंमोन बेयाव ओरैबायदि ओंखाम खिलायलांबाय दाबो जायाखै आरो ना दा थांनोबो जासिगोन टाइमाबो दाबो जायाखै नै पेमेन्ट खालामगासिनो बे जाबानो जों बेनिफ्राय थांनोसै आरो ना दा नै नोंथांमोनाथ' नुनानै सिनायखाबाय जोंना सैमानि गावलायग्रा दा ओमफ्राय आं थांनो ओंखारगासिनो आरो ना बिसिनि जायगायाव जोंनि जायगायाव नालिबनि ओंखाम संनाय जानो नामा थाखुमानाय गैया नागिरगोन बिराद मोजां मोनबाय लोगो मोननानै दिनै रङियाव ना लोगो मोननाय खामानियाबो माबा गोसोनिया मा होनो गोलाव जानाय मुलि लांफैनायसो मानसिफ्रा बायनो फैनाया बहानि फ्रियावसो हरबाय नै आसला फानग्राया गोलाव जानाय फानग्रा बेसो दैमुआ दायो गरेस्वर मोनफैबाय ओमफ्राय नों हारसिं थांलायदो दाना माने उपाय गैला थांला जाला दा ओइ नापाथि आजवारिखौ नायनो थांनांगौमोन खिन्थु माबा खालामगासिनो दङ एसे सेटिं मिलायनांगौ दंना मबाइला नों थांबाय थादो आं ओंखारलांसै दे बाय बाय मालाबा लोगो मोनगोन माब्ला लोगो मोननो गाबोन फैगोन आं नोंसिनाव फैदो होमबालाय बेरायलायनोसैलाय दे बाय बाय खनसे गाइस नै ओंखारलायबाय ट्रेननिफ्राय ओमफ्राय दा बाइकखौ आङो ओरैजाय माबायाव पार्किंआवसो गालांदों नालाय ओमफ्राय बेयाव दा बाइक लायनांगौ बाइक लानोसै ओमफ्राय थांलायनोसै आरो ना ओमफ्राय दैमुआ दा हारसिं थांसिगोन बेनिफ्राय थांथोंसै बेयो उपाय गैला आरो ना गारना थांनांबाय माथो बुंनो टाइमबो गैला न'आव हारसिं थांदो दा सालायलांनायसै थान्दाजों नङाबा गोजांलांजोबगोन ना दा आरो आङो बेलेग आरो गिदिर गस्लाबो लाबोफायाखै बेनि थाखायनो आरो ना